खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै हारिमा फिथा जानो नागिरदों। बहुद गोबाव जाबाय हारिमा फिथा जायैया, दिनै जानो नागिरदों आरो मैया हरावनो माइरंखौ सोमना दोनदों आङो। दा जोङो आइजों आंजों देनो लांगोन आरो दिंखियाव। बयबो अननानै आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय, गाज्रि मोननो नाङा। बारा भिडिअबो बानायनो रोङा ना, बा थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ बयबो नायलांबानो जाबाय। दा फिथाखौ देनो लांसै जोङो आइजों आंजों। जोङो आइजों आंजों फिथाखौ देनो लाबायमोन आरो जोङो आबा फिसायाबो थांफादो, दुस्थु खालामबाय थायो। ओमफ्राय आइया बामनानै लाथ'बायमोन आरो माइरंखौ फेन्नायाव दुस्थु खालामबाय थायो नायो। ओमफ्राय आइया देफिनलायबाय, आं आरो सालिलायनोसै आरो सान्द्रि फिसाजोंसो सालियो दै। सान्द्रिया एसे गेसेङानो इयो, फिसाबाबो मोजां गयो आरो। ओमफ्राय फिथाखौ जोंहा निस्काजोंसो सावगोन आरो, बे माइब्रा नङा माथासो। नालेंखर होनानै निस्काजों सावनाय फिथाखौ बहुद गोबाव जाबायना मोनजाथाराखै, बेनिखायनो निस्काजोंनो सावगोन। नोंथांमोनाबो बयबो नायलांबानो जाबाय। जोंहा न'आव दिंखि गैया आरो जोंहानि न' खाथिनि आइ बिखुनजो लाहानावसो देनो थांदों जोंहा दिंखि गायथ'वाखै। दिंखियालाय दङ ओरैनो गारना दोननाय, होमबाबो दिंखिखौ गायथ'वाखै आरो। बारा ओरैबायदि देबायबो थायाना। आगोलनि दिनावसो दिंखियाव माइ सौवोमोन, माइ सौनो गोनाङावसो दिंखि लायोमोन। दा आरो माइ सायावनो जेबो सौनो गैलाना। दाथ' जोङो फिथाखौ देखांना लाबायना, एबारनो नालेंखरखौ रुखिग्रोना लानोसै। नालेंखरखौ रुखिग्रोनायनि उनावसो फिथाखौ जाननानै फिथाखौ लानो नांगोन नालेंखरखौ रुखिग्रोना लानि दै। बोराय चिकाखौ लाना फै, चिकाखौ लाना फै। ओइ चिकाखौ लाना फै। नै नालेंखरखौ रुखिखांनायनि उनावसो दा फिथाखौ जानना होगोन। नालेंखराबो बारा गैया दे, जोंहा नालेंखर बिफांबो गैया। दाखालि आङो जरासे बायनासो लाबोदोंमोन, फिसासो। थोगोन ना थोआबा बेखौनो मिलाय होनांसिगोन आरो। नालेंखरबो गैयाना न'आव। ओमफ्राय दा नालेंखरखौ सरखिखांना लानानै एसे एवफुन्दा खालामना लागोन सिनि होनानै। एवफुन्दा खालामनायनि उनावसो फिथायाव थोरोब खालामनानै होगोन आरो। दा नालेंखरखौथ' रुखिखांना लाबाय, नै दा फिथाखौ दैखौ संख्रि होनानै दैखौ नाना लानि आरो। संख्रिखौ एसे सिनि होगोन, नालेंखर होगोन, होमबानो संख्रिखौ होगोन आरो स्वाद जानायनि। सान्द्रिजों नाग्रोना लानोसै। नै आङो नालेंखराव सिनि होगोनबाबो फिथा गुन्दैयाव संख्रिखौ फोनना लादों आरो। संख्रिखौ होनांगौ एसे स्वाद जानायनिबो। संख्रि होयाबा बोरैबा दैल' जागोन ना, बेनिखायनो संख्रिखौ फोनना लाबाय। ओमफ्राय दैखौ एसे फोनस्रोनानै उनाव सान्द्रिजों नागोन आरो। सान्द्रिजों नाबासो फिथाया मोजां जायो, ओमफ्राय आरो मोजाङै मोनो आरो। दैखौ बाराद्रायबो होनाङा, एसे होनांगौ आरो नानो हानाय बायदि। नाखांनायनि उनाव खान्थायाव जानना होगोन आरो, खान्थायाव दै होनानै। एबारनानै सान्द्रिजों नागोन आरो। नानानै उनाव फिथाया मोजां मोननायनि। नै आङो मारै नादों नुदोंना? सान्द्रिखौ उल्था खालामनानैसो नानांगौ आरो, होमबानिया बांसिन मोजां सर'यो। ओमफ्राय फिसा जानानै फिथाया आराम मोनो आरो। बिदि लद्रा पाकायै नायालासिनो होबा फिथाया मोननो नागिरा, मोननाय नङा आरो। मोनसे बाथ्रा, जोंनोथ' दा फिथाखौ सावनो थाखाय हिस्रि पातल नांगोन। हि पातल नायनानै बहायनांगोन आरो निस्का सिङाव, होमबानियासो फिथाया मोनगोन, मोजां जागोन। जाहाथे दैया गोदौनानै निस्कानि दैया गब्लंथिं हाबनानै गोलोमना सिबायसा आरो। नै दैखौथ' जाननानै लाखाबाय, बिदि खान्थायाव दैया गोदौबाथाय उनाव फिथाया मोनगोन आरो। बे दैया गोदौबाथाय
फिथाखौ दा निस्कायाव बहायनानै बे खान्था जानना होनाय सायाव खान्थानि सायाव निस्काखौ बहायना होगोन आरो होमबानिया फिथाया आराम मोनगोन आरो। ओमफ्राय मोनसे बाथ्रा दंबावो, बे निस्का बहायखांनायनि उनाव खान्था जिं जिं निस्का थानाय सिंथि खान्था जिं जिं हा लिरनांगोन आरो हि थुख्रासे बिसिनानैबो हादो फोनजोबना लानानैबो होनो हागोन। आं बिदि खालामगोन, हि बिसिनानै हा फोनजोबना लानानै लिरथेना होगोन आरो आङो। बिदिनो नालेंखरखौ थोरोबसे ओमफ्राय आरो फिथा गुन्दैखौ थोरोबसे बिदि होगोन, होनानै उनाव रेडि जाबाथाय बहायना होगोन आरो। नोंथांमोनाबो सोरबाफोर निस्का फिथा जायाबा बिदिनो बानायनानै जाना नाय। नै दा रेडि जाबायना, हिखौ इदि खोबना होनांगौ आरो हिखौ खोबबोलासो मोनगोन ना फिथाया। हिखौ आराम मोजाङै खोबना होनांगौ आरो हिखौ खोबना होजासे बिसिना लानांगौ आरो एसे गोदोर बिसिनांगौ, बा बिसियाबाबो बेलेग हिबो होजागोन। नै बिनि सायाव होगोन आरो बिनि सायाव होनानै बे खान्था जिं जिंथिं हा लिरथेना होगोन। नै नाय, आङो हाजों हिस्रिजों गलायना लाबाय, फुनना लानानै दा जिं जिंथिं जाहाथे खफर थाङा आरो माबा दै गोदौनाया खफर थांबाथाय फिथाया मोजां जानो नागिरा ना, जाहाथे जेथिंबो खफर थांनो हायि बायदि बे हिजों फोनना लानाय हाखौ लिरथेना होबाय आरो नै बिदि लिरथेना होनांगौ। होमबानिया फिथाया आराम थाबैनो मोनगोन, दैया गोदौबानो थाबनो मोनगोन आरो। सब रेडि जाबायना, फिथाखौ जानना होबाय, दा दैया गोदौबानो फिथायाबो आराम मोनबोहांसिगोन आरो। दा नायनोसै बेसेनि उनाव मोनो। नै फिथाया आराम मोनसिगोन ना, उनाव नायसिगोन आरो। नै दैया गोदौनानै फिथाथिं खफर फैबायानो, नै फिथाया मोनसिगोनानो। आं नायबाय आरो एसे मोनहांबायानो। दा आं सावनाय फिथाया रेडि जाबायानो, नै खांबाय। आराम नायदो बयबो माबायदि जायो निस्का फिथाया, आरो जानानैबो गोथाव जायो। सिगां जोङो आबैमोना सावना होनाय बिदि निस्का फिथा मोनजायोमोन आरो दा बेखौनो गोसोखांनानै आंबो सावबाय आरो। नै दा फिथाखौ आङो सेखाजोंनो हाबाय, केक बायदि हाबाय आरो सेखाजोंनो। नायदो जि आराम मोनखादों, नुदोंना जि आराम जाखादों। खनसेयावनो जाखायो आरो निस्काजों सावनाया, माथ्र जगरखौ खालामनानै जाननानैल' होनांगौ आरो होमबानिया थाबनो मोनो। आंनिया बे बारा गोबावानो लादियासै, अरखौबो मोजां सुना होबायना, 20 मिनिट 25 मिनिटसोआवनो मोनबायानो रेडिनो। जानोबो गोथाव जादों बायसा मोनदों।